hokbar khlai tongnai takobukok tai ani blog no nai tongnai tai subscriber khai tongnai rakno phung kaham tai kolomaya phadu tamani himyale haina hai sal kabang ma uklogni payoi tini haina hai Vietnam all time muki buphango ma phaipija soka tamani bagi himale Vietnam all time belai khano thaithotok hai ma tongo thairi man thotok hai ma tongo jottono phangsa phangso nini noklawa kai ton khain ka to belai ne kahamong ne belai ne hamnai tamani bagi himale khagi chama bai pai chamani belai khani phelai thothok ang je masamai bisinge phelayo ketiko kothoko amai ka masawo ni sagni phangni thai bathai khagi cha phuro hingke aboni bagi ang sanai Vietnam all time ani obot 30 year taklai 30 year do bisik thamo jodi usok kabang thai tong hingkale যদি বনো তাবো আনি নগানা গিনি বা নংকাयो হিংকে আনারো সে কবাং থাইকা বা ননা পুইলা বিসিনি সিমিনো বনো বেলা এখান নাইকানি খলে কাই হিংকা তাই বুফাং তরি মানো পুইলা जों কাইমানিবা जों বনো বুফাং রক বেশি তরি লিয়া বেশি নাইকানি কাই লিয়া তামনি বাগে হিমালয় কাই বেলাই মাগনা অংলাयो কাই বনো পুদো পুসক ন পুসয়া রাংদে কিফিল ন কিফিলিয়া হাই হিনি বনো সংসা থাই ওয়াথাই রক বেলাই ন বাংথাই রে তংমানি फियाबा नोकजा खानाइदि भियेटनाम मे अल टाइम अर्थात बिसिसाबो वाइनै वाइथाम थाइनानि बनि तंमं तंग अमहाय बुफांगंखा ए भियेटनाम अल टाइम हेदबो खादि ताकुक सं एंके भियेटनाम अल टाइम न सं ताबोक बसकां सालनै सालतामनि परेनो खांनानि जेंनाय फालनानि जेंनाय अबनो मनै टंखा afro nongnai Vietnam taklai bisiwa semana busuktuika taklai busuktuika जों बनि ब्रिक्स सुलायनाय काहां खेन फाइदिंका खाजानि ताखौ सं जों ताइ फांसा बाबाय थांलायनाय इको गानाव नाथाय फांसा दङ बनि बबाय बिसि थानसाके काइजांमानि फियाबो अबताय बुबु फांसिकिन थाइजो गाना दंमानि फियाबो अब फांगास्र बिसि नांलिया बनि बागै बुफां बेलाय खान कसम बथायबो बेलाय खान कसम सारि बाबाय सालतंग नांलिया बनि बागै बनार सानबान बा सातंग तुंमानि बनि बुकुरबो खामलिया हाय नायदि खाजानि ताखौ सं हा नांतो तैना हिन्दि बथाय इंके yang कुसुबो नायदि दङ बत्रबो दङ अब बसलक बत्रया अर बसलक दङ बत्र दङ नायदि खाजानि ताखौ सं अर बत्र थाइनै दङ अर बसलक थाइताम दङ अमाइका अम बिसिलां आइ थाइसा थाइनै थाइ दंनाय बनि बागि Vietnam all time माल्टाना निनि नक्लाबो फांसा काइ तनै मानो बानिनि थाइ लोङो फांब्रै फांबा बा फांदक काइ तनै मानो ताइबो कबां ताइ तंखाता ताइबो हामु तामानि बागि हिमालय नों जुदि अब जुदि मिनिमाम जुदि 10टा 12टा काइ तनैखलाय बेलाय खाना हामनाय तामानि बागि हिमालय जों करिसा बर रतिफ्रा सारक जों गोबां मानो बुफां वाफांनि बथाय रक फाले मासाव बलंग नाइतुगैबो मैखथं फाले मासालाय जाव आंबो खरकसा करिसानि नंनि बरक आबुनि बागि आं बेलाय ख्लाइनो कयनाय ना निरक न नति हाय बर न कयनाय जों बसकाङ नखला रग हा रक न बांमा खालि तन्यावै बुकचा तन्यावै किसा मिसा जदि जों Vietnam all time काइलाय हिंगलाय जों हातिबा रग फालनानि थाइसा थैनि फालनानि सिनि बुफाङ बथाय तंथथक मा दङ नायदि खाजानि ताखौ सं अनि बुफां कुसुकनि बिसिङ अम जदि सेपेंगा हिंगलाय प्राय 9 फुट दगने किन्तु बतस पेङि मालिया बन आरो अर सेरब्रै सेरबा बथायलो लायङि थांगा बताय पेङि मालिया बथाय खाकपाया साक हिंगा अमाइका नायदि अब बसै फुंहाय थुबुसु गङि तंखा नायदि बसै फुंहाय अर थुबसा थुबनै थुबथाम थुबब्रै थुबबा yang कुसुव थुबनै दङ yang कुसुव थुबनै दङ खाजानि ताखौ सं हकबार ख्लाइ थानो जों मासाति अग्लायनाय काहामको बुफां आं काइ तंमानि बिसिङ बब काहाम काइ मानाय त्रिपुरा हास्तेव बनो जों नों नायनानि जरा करै नों बनो काइनानि जरा करै हिंका आं नायचमै काइ तंजाव नायचमै साख्लाइ तंजाव अबनो काइका हामनाय हिनै अबनो काइका जानाय हिनै बनि बागै हाथाय कतर ताक्लाय आं बुफां बसा फालनाय थांमाने सिनि हाथाय कतर मेला अङ काइसा चिकन तेते मेला अङ
ang hatai kotor thangmani ko hingka hatai kotor lama gana wo lama rukungo lahar kotor lama rukungo যেটা চং অবনো কাহিতনি মানো হিংকলে সিনি খাজানি তাকু বুকু সং হাতে কতর টংনাই রক জায়গা জমি রাবার বাগান করি রক অমো যদি নিনে ফাংব্রি ফাংবানো টং হিংকলে নং কিসামিসা ফালি জানানি সম্বেরমান পাই জানানি খাতা কলম পাইনানি অমাহাই রাংখক পয়সা আজি মান থতক হাই মা দङ তামনি হিমালয় নাহিন্দে আং রমই নাইনে নাইদে অমন নং যদি তাবো যারা ওয়াইসা চাজাক ব যদি অম পাইয়া হিংকে বখাসি কিফিলি মাংলা পাইনা সিনাংনে বখা ফে কিফিলি মেয়া ব পাইনা সিনাংনে ব পাইয়াকে ব থাঙি মেয়া তামনি বাকি হিমালয় আং ফাল সেমানিসিমি ফালজা গাং সিও অরনি যারা পাই জানাই রক নগ ফাই পাই যাও নগ ফাই খাক লাইনা সেং মি আং নগ সারি বাবাই ফাইব্রুগো নাইনে को অরনি অর नो फायो खांना जेंलाइखा पाइना जेंलाइखा या खाजाइन ताखौ संनायदि हाइगाय जुदि थाइ दङ हिंकले हाइगा चिकन चिकन बुफाङा थाइ दङ हिंकले निनि नखलाव थाइमानि दिनो आं बेलेखन दं थांनाय आनि अर थाइ दङ आं दं थागिया आसु आनि अर फालजागि दङ आं आसु दं थागिया तामनि बागि हिमालय निन आरो थाइफुरो आं नि नगो फायै आं बुफां बसारि माने बागै निन आरो गाहाम थाइगा नों किसा रांखक पैसा टिकि मानि दङ हिंकले आं बेलाय खाना दं थांनाय तामनि बागि हिमालय आफ्रुसि नों हामजाखासि आं दं थांमानाय नों अब रां माखाइगासि आं नायथकजा कुंनाय ताइबो अबथाय रक न हाव नाङै आनारा थाइ दङ निनारा हाव नाङै थाइना थांनाय आं रां किसा मिसा मानि दङ फांसाव जुदि आं अब थाइसा 20 रुपिस का फाले हिंकलाय 50 अबसक फाइ दं खानायदि आनि आरो 1000 টাকা बुफां फांसाव हाइसि फाइ दंखा ओ 50 टा बथाय फालमाबाय आनिरो 1000 টাকা रां फाइनाय अबका सियोर যদি কিলো হিসাব হিংকা তাইছে ফাইনাই চিন আর त्रिपुरा কিলো সাইট্রাস ভ্যারাইটি কিলো রক ফালজাক থাইয়াকো নাইদে আর তাব অবু ফাঙা বত্র কই ফিয়াবো বুবার দङ नायदे खाजाइन ताखौ सम नायदे कर बुबार दङ खाजाइन ताखौ सम नायदे आरो बेदेगो बख्रि दङ हिंका अर बुबार बख्रि दङ अर बथाय दङ ताइ फांसाव बत्र दङ बस्लक दङ कमन दङ अर बाहायनो बिसिसा लां आइनो थाइसा थुइसु माननाय इंगा बुफां तोरमानि उलो जों साइमानाय बिसिसावो बोसो गोबां थाइ न आफ्रो ताइसा साख्लायनाय खालि तो बो बिसिकबुरि कानाय बिसिकबुरि काफुरो हिंका बनि थाइ माने ताइ बोसो बां आबोसं साइमालायनाय फियाबा खालियावबो बिसिकबुरि कासाग्लाक ताक्लाय बिसिक थाम कासगिया हाइबनो जों गोबां सायावो बांथाया ताल बिसि मा सानाय गोबां साका हिंका बलाय माहायंनाय जबन गोबां बिसिओ गोबां मानेआवनो 2 বছর हिंका अब गोबां अबनो 3 বছর हिंका अब किसाङ बिसिओ खलाय तला फाइका गोबां साका काक्लाय बनि उमर किसा आङै थाङ बनि बागै आं नाकारसाना बिसिङे क केपेक सामानि बिसिङे नाकारसानाय कक सामानि अर किसा ककै बागै अंखा अर्थात अब बिसिकबुरि काफ्रो ताइबो थाइथतक मा दङ निने 150 रक निने पारलाय थांथतक दङ आफ्रो इंगा दङ साइमानि दङ 150 रक पारलाय का इंगला अर जों मिनिमाम 1000 एबाब रां माननाय इंगा हा न हिसाब खायदि ताखौ ब बोसोरातै सुखा बोसोरातै बनि बेदे वारखा बोसोरातै ब हा न चाखा हा न चा ब दखल खाइ तंखा ब बनि एरिया बोसो आबनि फासिंतै बुनों गोबां मा बैकाय माने परे बनि रांखक मारि बांथाय अंगै फाइफानो हाइफान हा ब बोसोर राति खरस खाइ तंग बा ब बोसोर राति दखल खाइ तंग बा बोसोर राति बनावै तंग आबनो रगै बहायनो जों साइमानो जेसिन आरो बेनिफिट दङ फाइदि जारा फालि जाना नाङार न नि बागै त बेनिफिट नि कगिया न त निजेनि नग सागनि बुफांनि खागे मासा काखानि बेनिफिट गोबां अंको कारण नों त फालि जाना नांजाया नों त बाजारनि पाइ जानाय बर निने रांखौ पैसा दङ फियाबा रांखौ पैसा गोनां आरो जुदि अमायका थाइ दङ हिंके जों जारा फालि मासा नाय ताखौ बुखक सं ताइबो सोरनानि जागा मानो नों गोरोंखौनि आरो गाहाम गा थाइ दङ हिंका बिथिबुरिना गोरों नों जारा अमा
लेखापरा गोरों ग्राक दङ बोरै आरो सिनि सोलोंथाइ गोबांमा दं फियाबा जों रोंथाया बर'ग्राव गोबांमा कक सावै गोबांमा सोलोंथाया थाङै मा सोलोङो गोबांमा मा सानो मा गयो आनो फोरोंग्रा दिनै अफिसरावबो फियाबा न' तो साइमानि दङ अफिसरावबो थाङै सोलोंनाय हिंखा ब्रनिबो जरा नाङो न'नो फोरोंनानै ब्रनो अफिसनि सामुसि पाइलेया आनले फोरोंनानै बनि जरा काहामदो दंबा अमाहायरो कक बासौ बनि बागै खाजानि ताखौसो आंथ' बनि उखलोगो थाइमानि बिताग्लायबाय बिसिगनि अंखा काहामखाय थाइमानि पुइला थाइमाता थाइसा थाइनै आबोनो जों रमलिया ताक्लाइन जिमि काहामका रम सकनाय खालि तो बनो जों साक्लाय सगिरिनाय ब थाइमानि अमाहायनो अमाहायनो हिनै अमाहायकान थायो अमाहायकान तुयो अमाहायका पैसा रांखौ पैसा मानो हिनै इंका जों ताबो अफिसाव थाङैबो जों काहामका सोरोङै माया काहामका फोरोंजागि माया ट्रेनिं रिनानि जरा रवो बोसिनि जरा करे आनि निनि जरा करे इंके जों अमाहायकान कायसा बाय कायसा सोलोंलायनाय कायसा बाय कायसा मबाइलनि बिसिंथै नायलायनाय कायसा ना कायसा सुबा लायनाय अमाहायका जों गोबां बुफां बसा काहाम त्रिपा हास्तेव मुखुयनि बनकनि बसा कायलै दङि मानो आं ताइसा साना नाया आं हाथाय गतर ओ बुफां बसात लाङै थांमानि उखलगो आनि हाथाय गतर कमला मुसाम्बि माल्टा कायरिना मुसु आनि आरो कमलाबो थाइजाक दङ माल्टा थाइजाक दङ मुसाम्बि थाइजाक दङ कायसा कायसा बुमं आलादा कायसा कायसा बनि तमं चामं आलादा बनि साइज आलादा बनि कालार आलादा दाल बिदाल कालार दाल बिदाल बनि तमं चामं आबोनि बागै नां कायसा कायसा का भिडिअ खालायो कायसा कायसा का भिडिअ खालामनाय बिसिङाव चिकन चिकन कक न कारजागि थाङो गोबां भिडिअ खालायलाय आबोनि बागैनो आं बरमरा हाथायनो चिनि कमला माल्टा महाय जातिय बाथायना कायना मुसु कायरिना मुसु आबोनि बागै आं बरमरा ताक्लाय बसाबो फालना थांगा फियाबा चिनि बरमरा हासुगनि खाजानि ताखौ सं बेलाय खानो उ कमला उ माल्टा उ मुसाम्बि न सिना नायलिया बर ताइ किसा जरा नायखा आं बाहायनो बर जरा नायमानो बेलेखा लामसगो तामानि बागै हिमाल आं साक्षि सिथाया आं साक्षि सिसगियाखै बयनो सिरिना थांतानो आनि नरम दङ नरम दङ बागैनो आं बाहायनो खा तंथगैनो मा फायखा खालि रगा ताइसा थांफिनाय बरगनो अर्था हाथाय गतर ताबो जेटा अनेके बरमरा हिनो आबो तो सुइजाक हाथाय गतर এবং जों बना हाथाय गतरबो हिनलायना नां सकखा तामानि बागै हिमाला सिनि कक बायनो बना हाथाय गतर हिनै गभर्नमेन्ट डिक्लेयारि रिखाबा जों आबोना हाथाय गतर हिनलायखौना नाङो आबोनि बागैनो आं हाथाय गतर फालना बुथांमानि बसा बलायदोतै बसा फालदोतै आरो सिनि सागनि बरगनो गोबांखौ कायरिनानि मुसुमानि बिसिंतै गोबांमा कक बुफां बसाबा साइट्रासनि ककना साना थांताना भियेटनाम अल टाइम ककना साना थांताना फातारनि कक गोबांमा बेरजाखा नागार सानमानि बिसिङै आनि खाजानि साबस्क्राइबार ताइ नायै दंनाय ताइ खाजानि हुक बारख्लायनाय रानि थानि खुलुमा याफारै अरना माथागिरिखा हामबाय।